खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसाम नाङैनो मोनद' हारिनो एसटि होनायनि बेरेखा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिया सोलिबाय दं। नोंथांमोना मिथिगौदि आसामनि ग्रुप अफ मिनिस्टारा बे समाव आसाम आयेन आफादाव बिथांमोननि रिपोर्ट बे रिपोर्टखौ साबमिट खालामखांनायनि उनावनो बे समाव रायजो नाङै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिया सोलिदों। आसामनि खना खनला जायगायाव बे समाव मोनद' हारिनो एसटि होनायनि बेरेखा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना मिथिगौ जे बिटिसि ओनसोलावबो गोबां मोनसे दुंहाव थासारिजों लोगोसेनो गोबां गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारिया सोलिदों। थिग बेबायदिनो गार' फरायसा आफादनिफ्रायबो गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयानि सानावबो खौरां मेलनि गेजेरजों गार' फरायसा आफाद स्टेट जननि जे गोबां दैदेनगिरिफोरानो खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोनदों जे मोनद' हारिनो एसटि होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। मोनद' हारिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बे दैदेनगिरि एबा हारिफोरनो बे समाव एसटि होयोब्ला थाखानाय मोन 14टा एसटिआ जोबोदनो गोहोम गोग्लैगोनखौ फोरमायथिदों बे समाव गार' फरायसा आफादा आरो बिथांमोना फोरमायथिदों जे फैबाय थानाय समाव गोख्रों सोमावसारनाय जागोन आरो मोनद' हारिनो जाखिनि एसटि होनो थाखाय बे रिपर्टखौ दानस्लायनांगौ, फोसाबनांगौ आरो बेखौ दोनथ'नांगौ, केन्सेल खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बिथांमोना फोरमायथिदों जे फैबाय थानाय समाव जुदि आसाम सोरखारा बे आयदाखौ लानानै जुदि गुवारै सावरायनाय आरो बे समाव मोनद' हारिनि एसटि होनायनिफ्राय जानगाराव जुदि थायाब्ला गोख्रों सोमावसारनाय जागोनखौ फोरमायथिनायखौ नुनो मोनदों। गार' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों खौरांगिरि मेल लादों जे बे समाव जुदि मोनद' हारिनो एसटि होयोब्ला थाखानाय एसटिआ जोबोदनो खहा गोग्लैगोन। थ' बेखायनो मोनद' हारिनो एसटि होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आसाम सोरखारा होननानै बाथ्रा बुंनायखौ नुदों बे समाव गार' फरायसा आफाद नैबे स्टेट जननि दैदेनगिरि बिथांमोनखौ। আমি গাৰো ছাত্ৰ সন্থা আসাম ষ্টেট জন যোৱা 29 তাৰিখে যিখিনি ৰিপৰ্ট দাখিল কৰা হ'ল সেইখিনি আমি ষ্ট্ৰংলি কণ্ডেম কৰিছোঁ। গতিকে সেই ৰিপৰ্টখন আমি মানি ল'ব নোৱাৰোঁ। গতিকে 6টা জনগোষ্ঠীক যিখিনি এসটি ষ্টেটাছ দিবলৈ গৈ আছে অসম চৰকাৰে সেইটো আমি বাধা কৰিছোঁ আৰু সেইটো আগন্তুক দিনত তেখেতৰ লগত আমি কম্পিট কৰিব নোৱাৰিম। গতিকে আমি বহুত বঞ্চিত হৈ আছোঁ। আমি ইকনমিক্যালি, এডুকেশ্যনেলি তথা পলিটিক্যালি আমি এডভান্স হোৱা নাই। গতিকে আগন্তুক দিনত তেখেতৰ লগত বা 6 জনগোষ্ঠীৰ লগত আমি কম্পিট কৰিব নোৱাৰিম। সেইটো বাবে আমি অপ'জ কৰিছোঁ। গতিকে চৰকাৰে যদি আমাৰ কথা বা আমাৰ দাবী মানি নলয় তেনেহ'লে আমি ৰাজপথত ওলাই আহি জংগী আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য হ'ম আৰু সেইটো সম্পূৰ্ণ দায়িত্ব অসম চৰকাৰে হ'ব বুলি আমি আহ্বান জনাইছোঁ। ধন্যবাদ।